खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 जानुवारि 2022 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ। गोसोआव दिनै जिंगाया बांगोन। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गुलुं गुजुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सानाय सुनायजों खस्थ' मोननांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। हरखाबै सोरनिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ। बहाबा बेरायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। सुखुनि आंखाल जानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि अननाय आरो हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोबां खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो गोबां मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोबां हेंथा हेंसि नुजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नाथाय अब्लाबो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि फिसा फिसौ बेरामजों गोबां देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन।
नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै गोजोनै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो सांग्रां जानो रोंगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। बहाबा दावबायनो खाबु फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। जेरावबो गोजोनै थानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंसारगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो बाख्नायजागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायनोबो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहायाबो मोजाङै थागोन। गोबां मोजां सुबुंफोरजों लोगो मोनज्लायनो हागौ। मोजां आरो गोग्गो साननो रोंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। लिरनाय फरायनायाव आखा फाखा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। जेरावबो सांग्रां जानो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। फैबाय थानाय समा जोबोर मोजां। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। सानाय सुनाया बांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरजोंबा अदेबानि बाख्नाय जागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां।
मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो गुबुना खहा खालामनो नाजागोन, सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद दरसि दरसि जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोननि आंखाल नुजानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरबाया थगायनो नाजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय देबोरनांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।